दा नायनो हागोन लोगोफोर ओरैबायदि समायना नुयोना जायगाखौ नायनो हागोन नै ओरैबायदि बरिया बै गासिबो बिफां नुहुरनाया बे बिफां नुहुरजोबनाया गासिबो बैग्रि बिफां गोजा आरोना बे लोगोफोर मिथिबायना बे गासिबो बिफां नुनायफ्रा बेफोर गासिबो बैग्रि बिफां गोजा बिसोर गासिबो। हेल' एभ्रिवान वेलकाम टु माय फार्स्ट ब्लग। नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे आंनि फार्स्ट ब्लगाव खेबसे बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आं दं जाहैबाय ओरैबायदि मोजां जायगायाव दं, आं नायनो हागोन बेकग्राउन्डफोरखौ ओरैबायदि समायना नुयोना लोगोफोर मिथिबायना जायगाफोरखौ नायलाय बैसोरबो फिसा फिसा बिफां नुनायफ्रा गासिबो माने बैग्रि बिफां गोजा आरोना बे लोगोफोर ओरैबायदि मोजां नुखायो नायनो हागोन खाथियाव नायोब्ला माने गासिबो बैग्रि बिफां गोजासो आरोना बिसोर गासिबो। दा आं ओरैबो नायनो हागोन नै ओरैबो ओरैबायदि गुवार जायगायाव दं आं नै मिथिबायना गेजेराव दङ एकदमबारे ओरैबो दैबो गैया आरोना ओरैबायदि गुवार फोथाराव दं आं ओरैबायदि ओरैबो नुहुरस'वा ओरैबो नुहुरस'वा जायगायाव दङ। दा आं बेवहाय मानि थाखाय फैदों नोंथांमोना मिथिखागौ। आं बेवहाय फैनायनि जाहोनानो जाहैबाय आं दिनैनि फार्स्ट ब्लगखौ बे जायगानिफ्रायनो माने माबा बानायगोन होननानै अपेनिं बानायगोन होननानै आं बे जायगायाव फैनानै हारसिङै ब्लग बानायफैनाय जादों आरोना लोगोफोर। इउटुबाव आंबो खामानि मावनो गोसो सिरि सिरि जायफ्रा इउटुबाव आंबो गोबां इउटुब नायो नालाय इउटुबाव गोबांथार बेफोरबायदिनो भिडिअ बानायनायफोर नुयो, गोसोआ मोजां मोनो भिडिअ बानायनायखौ बेफोरबायदिनि भिडिअ नायोब्ला माने गोसोआ मोजां मोनो। दा आंहाबो माने इउटुबाव खामानि मावलांनो जोबोद गोसो आरोना नोंथां मिथिया नाथाय नोंथांमोननि सापर्ट मोनगोन ना मोना। दा इउटुबाव आं खामानि मावलांनो थाखाय नोंथांमोननि सापर्ट नांगोन आरो नोंथांमोननि बेफोरबायदिनो सापर्ट अनसायनाय मोनब्लासो आं इउटुबाव खामानि मावलांनो हागोन आरोना लोगोफोर। दा अन्नानै नोंथांमोना जुदि दिनै आंनि बे भिडिअखौ फार्स्ट नुदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। दा माने आंनो नोंथांमोननि जोबोद बेफोरबायदिनो सापर्टनि गोनांथि जानानै दं। दा आंनि चेनेलाव 1K जानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। दा आसा खालामो नोंथांमोना 2K खौबो थाबैनो कमप्लिट खालामनानै होगोन होननानै। दा माने इउटुबाव खामानि मावनो लुबैनायजों बा मावनो मोजां मोननायजोंल' मा जानो ना लोगोफोर, नोंथां गेजेरावहाय बेफोरबायदिनो नोंथांमोननिबो सापर्ट थानांगोन। नोंथांमोननि सापर्ट थायोब्लासो माने इउटुबाव अरायबो खामानि मावलांनो हागोन आं बेखौ मोनथियो आरोना लोगोफोर। दा अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायफिनगोन। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।